खिफि बेन्दों खादों नै जोंहा भाजा जानो दिनै भाजायानो गैया थारमाने ओंख्रिया दं थारुन ओंख्रि भाजानि थाखाय खानो फैलायबाय खिफि बेन्दों प्लास्टिकआव नै बायदि गोरलै गोरलैखौसो खादों खिफि बेन्दों जानो बिराद गोथाव मोनो जाहैबाय इयो गैलाथ' ओइ लोगोफोर खिफि बेन्दों खाना फैबाय जों इसे बिराद गोथाव मोनो जाहैबाय बुरैयानो खिफि बेन्दोंबाथाय ओंखामानो बोथि खब'नैसो बारा जाफ्रांलायो नोंसोर बेरे बासानोबा नै बेरे जुथा नै गाहायावनो दं हायावनो खिफि बेन्दोंसो दिनै जानोसै बोथिनैसो बेसेथो ओंख्रि बायनो बालायलांबाय मैगंनि दामाबो अयथासार दामानि बाफु नै मा खालामदों खिफि बेन्दों नै मा खालामदों दासो खाना थांथारदोंमोनलै खाबाथाय नुवालै साला बुस्थुखौबो नायबासो नुयो नै उदैनि थाखायबो मोजां जाहैबाय जानायावथ' एसे गोखा गोखा मोनो देहानि थाखाय मोजां गोखा गोखा खिनाय हासुनायफोरा सलासल जायो जाहैबाय नै खिफि बेन्दों खाबाय दिनै मैगं बुस्थुना आयानो जाया जायगा दाबसे नायहैनो नागिरबाय र' माबायदि दं बुरजा दंबायदि नुदों नुनायाथ' दिनै बोथोरा फुरा रोहो रोहोखा आरो खिफि बेन्दों जाख्रुबग्राया जोंहा बेयो बे ग्रेनि गाहायानो मादों बारदों एबार थाइखायो थांनाय बोसोर थायनाय होनदा माइफोरा नै जोंनिखैजा मोनग्लांजोब्बाय साननैबाथाय हाजोबसिगोनानो बायदि जानाय मथेनो लोखि फुजा जाबाय नालाय दाथ' बेनि लोखि फुजा